हामबाय प्रेस मिडिया रङ पहिला তিনি जों लाइभ मा फेमन खबसे अनेक दिन धरे जों लाइभ फाया आइबो তিনি बाध्यता जों फैखा तुमान मला सिनि जे तिप्रा मथानि कैसा उनका बरनि कैसा चिनि तिप्रा हानि तिप्रा सारुनि जत समस्या न समाधान खायन माखासे चिनि दिमा ओंखाय जों दाबो नखा चिनि मानि कक साजांनाय बा रोमान स्क्रिप्ट जे रोमान स्क्रिप्ट सैनान बांगे जे तिनि টিআইএসএফ যত ছাত্র সংগঠন দंनाय बुकुं बाराव आबनो तुई दीर्घ बছर जों आबनो तुई चबा खलायखा तिनि सुजाते चिनि चबा सक्सेस नियाखौ अबा हायखिनो चिनि बर थंजागै दं फाइनायो एग्जाम दं अ एग्जामाव रोमान स्क्रिप्ट बेमा सैया बांला स्क्रिप्ट बेमा सैनाय अबा हायखे गोबां माखिनो अमहाय समस्या प्रब्लेम फनो जागै दं विशेष करे चिनि बर रक्ति प्रसाराव अबहाय भाषानि बागै भाषा कमिटि खामानि परेबो तिनि सुजाते कोनो आबनो सामु खायजाया तिनि इतिमध्येनो सरकारनो नका ताबो बर्तमान सरकार रिनाय नरा रोमान स्क्रिप्ट सैमानो बांला स्क्रिप्ट सैमानो हिन सावैसे तेबैसा अलरेडी रोमान स्क्रिप्ट मासिया आबो बांला स्क्रिप्ट मासिनाय हाय जे ताबो सरकार बा ताबोनि जे ओकनि रोमान स्क्रिप्टनि जे चेयरमैन वो साखै आखा वाइसारि आबतामो ताबो मेदि त्रिपुरा राज्य साहा थांगांके दीर्घ बছর अरनि भूमिपुत्र त्रिपुरा साराव एत बছর जे जों रोमान स्क्रिप्ट सैफायो तिनि हठाৎ करे रोमान स्क्रिप्ट मासिया तिनि मिजोराव अर किसि सासे बर तिनि रोमान स्क्रिप्ट सैदोंमोन तां त्रिपुरा साराव सैमैया आबनो तुइनो विशेष करे थांनाय राव अनेक गोबांमा अब हाइचबां लायखा अ सबाबो उलेबा परेबो जल कामानि रिवै টিয়ার গ্যাস আর ওই বড় অনেক হসপিটাল টাইকা অব হাইকে খয়রানি খাইজাকা বড় দম খাইজাকা নিজেনি মানি কক বই সিনান বাঙিছে আবশ্যক जों দুঃখ কষ্ট মালি তো গাকে অ হানি লোকর সিসা সিদি আবল বাঙিন খানা ভারতারিনি বন্ন যত দলে দলেকে ফাই কোন কচাক নিয়া কেখাং নিয়া যত পালখিন जों অ যে আন্দোলন যে চিনি মায়া সাক जों मा खायनाय हिने जों টিআইএসএফ जों सापर्ट खालायनाय हिने जों तिप्रा माथा सोंबो दिनै अर जागाव प्रेस मिट माखायखा बाध्यता ते कैसा कमखौ बहाय चिनि तिप्रा साराव ताबो बुसियाख जे निजेनि बासानो सैनानि बागैसे दिनै अर जागाव आसुक जे जों थंजागै दंखायखा जों डेमोक्रेसिखौ जों आसुक राजनीति जे कोनो पार्टी खालाय मानानि बागैसे पार्टी बाख्लायबाना दिनै चिनि कक सानानि बागै चिनि अधिकार मानानि बागै दिनै रोमान स्क्रिप्ट बागै एत बছর दीर्घ टाना 1967 सिं आसै फेमानि 2024 थाखा 3 बोसोर अ भाषानो तैसे आसु प्रब्लेम तो थाखा चिन थिनानि लामा बबोसन लामा ताम तो आबन बागे जों किरिमा संसा अ हावा थांनि तो नाके ताबो थानसा नांगो अ थानसानि बेसिनतिना जों वाइट दरकाना कांके फाट खलाइफनो अ रोमान स्क्रिप्ट तुइ मा फैनाय हिनि जों खानावो ए अमरपुर डिभिजन तैयारी बायरांगो गराक केनो मासाफनो लाइरिया खानानि एग्जाम न जों खलाइरियो जों जदिसे चिनी টিআইএসএফ जोंनि डिमान्ड जे छात्र संगठननि डिमान्ड रोमान स्क्रिप्ट बेबो सैमानाय हिनि रियासाक जों याकाया जों अर बांला स्क्रिप्टनि बिरोधिया जों केबुनि बिरोधिया चिनि मानथाय चिनि अधिकारनि से जों अबनतिसे जों चिनि फाइट खालायो अबनतिसे चिनि आन्दोलन आबसुं कक्सावे आइन कोनो पाइखा जतन हामबाय चिनि मुंखे अमरपुर डिभिजन बा डिस्ट्रिक्ट कमिटिनि फर्मा प्रेसिडेन्ट आं थांनाय 2023 आवबो आं अर जागाव बातैखा ताय अर जागा आं लगे दङ आनि ब्लक प्रेसिडेन्ट फर्मा आनि ब्लकनि मेम्बार चिनि डिस्ट्रिक्टनि ट्रेजारार अबायखे गोबां मा लिडार वाइटिएफ पिडब्लिउएफ अबायखे चिनि टिआइएस संबाय तिनि आसबाय थेंक इउ